Welcome back to my medium blogging YouTube channel. आं नोंथां गासिखौबो बरायलायबाय। ओमफ्राय नै जोङो दिनै सानसुलिजों आंजों जोङो बाक्सा रुपहि प्लेग्राउन्डआव मोनसे फिल्म प्रिमियार श'आव थांनो नागिरदों। मा फिल्मनि नाममोनलाय? जावलिया फिल्मनि प्रिमियार श' I mean बे फिल्मखौ अपेनिं खालामगोन दिनै। बे अपेनिं खालामनायाव जोङो सानसुलिजों आंजों मोनसे पारफर्मेन्स खालामनो थाखाय थांनो नागिरदों माने जोंखौ इनभाइट खालामहरदों। अलरेडि जोंखौ लांनो फैबाय ओमफ्राय जोङो बेयाव थांनो थाखाय देलायखांजोब्बाय। दा नोंथांमोना बे फिल्म अपेनिंआ माबायदि जायो जोंजों लोगोसे नायलांफादो। मा होनो माबाफोर होनो आरो कुछ तो बोलो because she is for actress and आंनि लोगो so let's go क्या आङो ओंखारबोग्रोबाय अके अबावथो गारियालाय ए थांगासिनो बाक्सा रुपहि माला मोनहैबावगोन मिन्थिया आङो बोरैबा उन्दुनोल' ओंखारनाय जादों नंगौ उन्दुनोल' ओंखारनाय जादों बोरैबा जों मा मोनखो दा सरबक ना मा मोनखो नङा र' सरबक मोनाखै बरपेटा रड नबेल हेल्थ सेन्टार ना मा जाखो केयारसो माथो आङो बरपेटायाव दिनैजोंसो खनथाम जादों फैनाया मा जागोन बेवहाय लामा अभारब्रिज सानदां जानाय नङा अभारब्रिज नङा जायो नामा बाजारनि जाव हाबखांबायब्रा आङो खनसे खालि गोजांनानै गुस्ला बायब्रबनायानो मा दै जागोन मानास दै नायो बेसेबा गुवार नै नंगौ जों फार्स्ट फैला गाखोब्रा ओमफ्राय सेकेन्डआव फैबाय 1 इयारसनि उनाव खादों आं बिराद गोबावसो फैयो माने आं आन्दायला जोब्बाय आं जेबो मोनथिला 2019 ना 18आवसो फैदोंमोन आं बे जायगायाव फैनानै मा जायगा मोनफैखो दा आं जेबो मोनथिला मानास आरो फट' लानोसै बेवहाय दसे दाला बिदिनो मानासाव फैनानै मैदेर नुफैबायलै बाबु नुफैबाय जोङो जि मोजांनो आयु जेबो खालामा ना जा मोजां खिजा दावराय दङमोन ओमफ्राय आयौ जा मोजां गांसो जादोंलै फैयै मोनफैमारबाय रुपहि बेनो जाबाय रुपहि बाजार फार्स्ट टाइम नुदोंलै दिनै खिन्थु रुपहिखौ फैफेराखैमोन आं खुनु दिन लाइफआवनो आयौ मानसिखौ बिदिनो बायो फैबाय ओरै गासिबो मानसि दंजोबो नै 아무리 다 배고파 내고 시작하는 게
होमब्लाव गारि सिंजों लांफैबाय जोंखौ जों थांनोसै दा अफिस सेन्टाराव बोरै बोरै जाखो दखानाबो बन्द जागुलायबाय खैथा जाखो 7थाफोर जाबाय दा 7था जाद्रायाखै दां अ जाबायरा 7था 17 नै ओरै दङ जिबौ ओरै दङ हाथि बुंथला हनै गावदां गाव सिफोर थांलाबायदों बिबारफोर आयौ नै सिनायाखैमोन आङो दे वेलकाम थांग्रोनि आदा औ फै नोंबो बोरै जों माथिं मिन्थियानो जोंना माथिं मा औ माथिं बिसम्बि बर' सावथुन लोगोसेनो गानजा फाग्ला बर' माहारिनि गेजेराव जायगा लानो हानाय नायगिरि बिथांमोनखौ खनसे आरो हुस्रिखांनाय खावलायबाय गोसा जायाखै आरो खनसेबाव गोसा जायाखै थेंक इउ नैथियाव नाय फेस्ला फावखुंग्रि बिथाङानो जाबाय बिनानाव दैमु जों बयजों मिथिजानाय दैमु बिथांखौ फैनानै जौसाङाव जों बयजोंबो सिनायथि होफैनाय आरोबाव बे समावनो आच्छा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राथ' गोबां दंखायो जाहैबाय न'आव थाजोब्बाय माने खना खनला गासिबो आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा रादाबादैखौ सम्पद सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि जासिहरनाय थाबाय आरोना गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै हनै फासयब्रेगोन जाम्बालाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबेबा खना खनायाव दंलाजोबो दां हनै नानि मोनामला होजोब्बाय दाबो बेहाय एफा रोजा रोजा मानसिफोर दं बे गेजेरावसो सोरबा सासे खिया थागोन बे दे होमबालाय जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु सनानि नांगाल रुपानि फाल आइसला मनाना मेथि बिरासि खुदना रासि महाकाली ओम शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 कोटि देव देवी आफा सिलिगिरि गणेश ठाकुर ओमफ्राय मोनसे इन्ट्र दंबावो आरोना माने दाखालि जोंहा जे लकडाउनाव कर'ना जानानै थांबाय थादोंमोन रायजोफ्राथ' आंखौ रावबो मदद खालामाखै कर'नाखौ आंसो होखारदों कर'नाखौ नायै आंसो होखारदोंथ' बेहाय आंहा जेबो मान सनमान मोनाखै कर'नाखौ होखारनायनि खम डेन्जार मन्त्र रायदों आङो ओम मायारि बरदेबि त्रियगरि ब्रह्मजनि सन्देशा माधव गायत्री बोसन हमथा बोसन हम जानांगौ हम दैखौ स्वाहा होननायसोमोन आंसोमोन कर'नाखौ होखारग्राया जेबो सापर्टखौ मोनबावाखै आं कर'ना होखारनायाव आरोना आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एकदमबारे मानसिफ्रा दा सापर्ट होनांगौमोन आं कर'ना होखारनाया कर'नाया आं होखारनानैसो खारदों आं होखाराबाथ' खारनाय नङामोन दाथ' नै कर'नानि माबाखौनो खोनाला बेनो बे फिल्मनि मेन एक्ट्रेसआ बेनो आरोना Agishona gese angni kulai kucai janji sire fika panggang mohra nangi kasai berfulu lawa Nengkonona agishona gese angni kulai kucai janji sire kasai berfulu lawa Bini gese baini gese kawai nangan Angni gese kau bese kau nanai langbai neng kau nanai langbai kau nanai langbai neng kau nanai langbai
स' लोगोफोर नोंथांमोना बे फिल्मखौ जुदि नायनो गोसोब्ला अबेबा जायगायाव जुदि बे फिल्मखौ श' खालामनो लाङो अब्ला नोंसोरो टिकेट दाननानै नायनो हागोन आरो दा नै फिल्मा रिलिज जाबाय नोंथांमोना नेक्स्ट श'खौ नेनानै थादो आफ्टर प्रग्राम जोबखांजोब्बाय जोंना नै गासिबो ज' ज' फैफिनजोब्बाय प्रग्राम जोबखांनायनि उनाव मानसिफ्रा ज' ज' गासिबो जाजोब्बाय आरो